Gila, fire! सानसुमैयाय नै सिखारदो दाउला गेसेरबाय माइबो एसे सौनांगौ दं दिनै आंहा माबा गाज्रि सिमांसो नुदों नाय मोर लरा गुन्दा নহয় मोर लरा डाकाइत নহয় हि जातिर कारणे लागिसे आरो लागि থাকিব ओइ ओसि बेबादि रायफैबाय दाथा नोङो आंनि फिसाया हारिनि थाखाय नांदों बर'लेण्ड मोनागौ मानि नांबाय थागोन नोंसोरबादि सैमा बांग्राया मा खालामबाय था जेसेबां बखिब्लाबो जेबो जाया बारियाव सहजों बुंफबजोबबाय आयौ आंथ' सिगां सेन्टाराव इसोरखौनो हामबाय होनग्रोयो मानो होननानै बुङोब्ला बे बादारि फिल्म प्रडाक्शननि जे बिपुल सार आंनि हाजबेन्ड माने बिथाङा गोबाव समनिफ्रायनो बेहा माखासे सिमांफोर दंखायोमोन जे बर' हारिनि माखासे जारिमिनफोरखौ मोनसे नेरसोन हिसाबै गालांनो मेम'रि हिसाबै गालांनो थाखाय बिदिनो मुभिनि गेजेरजों जा बा भिडिअफोरनि गेजेरजों जा मोनसे मेम'रि गालांनो थाखाय बिथाङा बिदिनो दिरुनो होनना नाजाबाय थानाय बियो दिनै फाइनालि माने बड'लेण्ड 1 बा बल 1 जोबखांनानै बड'लेण्ड बल 2 सिम सफैबाय माने इसोरनि गासैबो ब्लेसिंनि गेजेरजों जागासिनो बिनि थाखाय आङो इसोरखौ हामबाय होनो आरो आङो बिनि उनाव बिपुल सार बेखौ थेंक्स होनो सानो मानो होननानै बुङोब्ला बिथांनि अननायनि गेजेरजों आङो बे एफा गिदिर अपरचुनिटिखौ मोनदों मानो होननानै बुङोब्ला बिथाङा आंखौ सासे बिहि हिसाबै नङा एज ए आर्टिस्ट हिसाबै बे भिडिअनि थाखाय आंखौबो सायख'दों आं बिराद लाकि फिल खालायदों आरो ओमफ्राय बेजों लोगोसे आङो बुंनो सानो दे डाबल गोजोननाय होननानै बुंनो हायो मानोना बेहाय मानगोनां डक्टर अनजालि दैमारि मेमबो दङ बुंनो थाङोब्ला जों जोनोम गैयिनि सिगांनिफ्रायनो बिथाङा सासे फेमास आर्टिस्टखा अनजालि मेमा ओमफ्राय बियो गोबां माने एसामिसावनो जा बर'आवनो जा गोबां माने फिल्म इन्डास्ट्रियाव खामानि मावबोनाय एक्टर हिसाबै ओमफ्राय जेरै अनुराग ओमफ्राय सोर मोनदों बेफोरबायदिनो गोबां दं आरो दा गराय फाख्रि रजनी मेमनि प्रजेक्टआवबो बिथांखौ नुनो मोनगोन आरो बेबायदिनो गोबां माने सावथुनफोराव बिथाङा खामानि मावबोखानाय बेस्ट एक्टरनि एवार्ड मोनबोनाय जों बयबो मिथिगौ दा आरो बुंनो थाङोब्ला जोंनि बर' हारिनि गोबां माने गावखौ सेक्रिफाइस खालामनानै खामानि मावबोबाय थानाय मावगासिनो थानाय बुंनो थाङोब्ला जोङो बर' हारिनि बिमाबो बुंनो हायो बिसोरबायदि मानसिजों जे आं रल खालामनो मोनदों आं ओरैबायदि गोजोननाय मोनदों माने आं गावखौनो गाव बिराद प्राउड फिल खालामदों लाकि फिल खालामदों आरो ओमफ्राय आं आसा खालामो जेन' बेबायदिनो बिपुल साराबो गावनि मोजां गोसो मोजां देहा लानानै इयुनाव जोंनि बर' हारिमुखौ जौगाहोनायजों लोगोसे बर'नि मोनसे जेन' गोथारै मोनसे मेम'रि हिसाबै जेन' दोनलांबाय थानो हायो आरो बेबायदिनो दिरुनलांबाय थानो हाथों आंनि गोसोनिफ्राय बेखौनो खावलायो नायनो थाखाय आङो बयखौबो बेखौनो खावलायनो सानो जे बर' सावथुन मुलुगखौथ' बयबो मोजां मोनो हिसाबै बयबो हेफाजाब होयो साफ्रोमबो रायजोफोरनि अननायनि गेजेरजोंसो जोंबो दावगानो हाखायो दा बर' हारिनि जारिमिनखौ लानानै सुजुनाय बे आइ बर' बिमा मिउजिक भिडिअखौ अननानै बयबो नायज्लायदो हेफाजाब होज्लायदो जेन' नोंथांमोननि नायनायनि गेजेरजों जोंनि गोसोफोरा एसेबां खस्थ' खालायनानै दिरुननाय बे भिडिअआ जेन' जोंनि गोसोफ्रा मोजां मोनो नायजानानै आरो जेन' जोङो इयुनाव आरो बेनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन जेन' आरो दिरुनलांबाय थानो हाबावो बेखौनो आं बेखौ बादारि फिल्म प्रडाक्शन चेनेलावनो नुगोन इउटुबाव औ बेखौथ' आरो दिनै माबा रिलिजबो खालामनाय जाबाय बेनोसै आरो